हेलो स्नाफोर गुड मर्निं नै दिनै एसे बेरायहैनो नागिरदों जोङो बिजावजालि साथामजों नै फुंजानि देलायबाय लोबबाय एसे बङाइगाव थांनो नागिरदों माने सासे बिजावजालिया उन्दै गोदान मोनदों नालाय बेखौ एसे नायनो नागिरदों आरोखि ओमफ्राय नै एसे ओरैनो थांबाय नालाय ओरैनो हस्पिटालाव नालाय ओंखाम मिरामिसखौनो लासाबबाय थांसै दा औ थाबथ'दो मानो बाय ओंखाम जाग्रोदो एसे जानो होनलाय हाबखो नामागौ हाबदोंबा हाबदों खिथाबानो जायो रिक्साबो मोनबाय ट्रेनजोंसो थांनो नागिरदों जों ट्रेनजोंसो दसे जोबैया आधा घन्टा दोंनो ट्रेनजोंसो थांलायबावगोन ट्रेन गाखोनो लुबैदों दा नै जोङो बासाव गाखोबाय ओमफ्राय जोङो ट्रेनजोंसो थांनो नागिरदोंमोन खिन्थु जों ट्रेनजों थांनो नागिरदों बे ट्रेनखौ मबाइलाव नायबाबो देखाया जादों ओंखायनो बास मोननायखाय जोङो बासावनो गाखोबाय आरो दा नै जोङो सौफैनानै हाबबावलायबाय भिडिअ खालामनोनो ओमफ्राय नै दा थांफिनसैयावसो एसे नोंथांमोननो शेयार खालामबाय आरो पेसेन्टआ बेनो जोंना नै दिनैनाय फैनाया बिजावजालि दुइसिन ए जोंखौ खेबदों आं भिडिअसो लादोंमोन बेमारि नङा खुसखबरिसो जोंना नै मानसि गोदाना उन्दुनानै दङ देखायथ'ला मानसि गोदानखौ दानो देखायजानाय नङा नैहा बिबोनां नैबेहा बिजावजालिनि बिमा मादै खेबखांबाय फट' आङो बेबि गोदानखौ माने आंनि बिजायं गोदानखौ नोंथांमोननो शेयार खालामथ'नो हाला आरोखि दा माने देनां शेयार खालामनोसै ओमफ्राय गथ'आ हिन्जावसा ओरैबायदि सुन्दुरिखा थांफिनसै दा जोङो नै थादो बाबु मोजाङै दोनलाबानो जाबाय थांसै नै लिगाव गाखोलायथारदों आमोखिफ्रा सासे गिबावनोसो जाहैदों नै गेजेराव थाबथाजानो गिनानै दहायबो फैनायाव गाखोबोखाबावाखै जोंहा हारसिंसो गाखोनानै फैदों सासे गाखोनो फैदों बिहिरखौ हायालायनो दा नै जोङो हस्पिटालनिफ्राय ओंखारबोनानै हटेलाव ओंखाम जानो फैबाय आरोखि बङाइगाव बाजै हटेलाव एसे ओंखाम मिरामिस जानानै थांसै दिनैथ' मिरामिसखासो नालाय जोंहा गासिबो दा मिरामिसखौनो एसे जानानै थांसै आरो टाइमाबो जाबायना ओंखाम जानायनि उखैलायबाय हटेलाबो ओरैबायदि बिहिर जायगाखौनो मोनथ'वाखै आरोखि नै जोंहा नेनांखावबायसो दा सिट गैथ'वा नालाय माने टेबोल खालि गैया जानोसै नै बाजै हटेलाव सोबाव जोङो मिरामिसना दिनै जोंहा ओरैबायदि गरमखा नै बास गाखोलायबाय थांसैलाय दा हटेलाव सेबनो बाजै हटेलाव मिरामिसजों गोथाव जानानै फैबाय जोङो गोथाव जादोंहाय अनलायाबो गोथाव ना अनला सबाय दालि आलु भाजा सलाद हेब्रे माब्रे सबाय बिमा भाजा मैथा सातनि बाथोन लेबु पापर मेरला बिबां हायामोन नोङो एसे औ मोनखागौमोन सोरबा जाया नालाय ओंखायनो एसे होयोबाल सोरबा जायाना आंबा एसे ल' जाबाय थाग्राखाय बिलायलायासै आं नङाबा बिबावगौमोन आंबो बास स्टेना बे लवार आसाम खाथिनिफ्राय ओंखारो नालाय ओंखायनो जोङो बासजोंनो थांसैलाय आरो विंगारबा आरो थांबावनांगौ सापागुरिनिफ्रायसो मोनो नालाय ओंखायनो जों बेनिफ्राय आराम जिरायनानै थांसै बारबो बारदों खिरखि खाथियाव साफा जिरायखाबाय जोङो माने जोंनो गासिबो खिरखि नांगौ होननानै बिराद मोजांसो बार फैबावबाय नै गारियाव गाखोनानै दा सानाफोर बङाइगावनिफ्रायथ' जोङो दहायनो सफैदोंमोन 4:30आवनो ओमफ्राय फैनाय लोगो लोगो फिसाजोआबो एसे मबाइल दांबाय नालाय आङो भिडिअबो खालामनो मोनासै ओमफ्राय एसे दाखोर दुखोर सावस्रां खालामखाबाय आं दुगैखानांगौमोन नालाय एसे दाखोरबो जानानै दंमोन बेयाव सावनांगौफ्रा बेफोरखौ सावस्रां मास्रां दुगैस्रां नै दा आंनि फिसा मन्दिराव एसे फुजा होनानै लाखांलायबाय
फुजा होनानै लाखांलायबाय दा संनाय खावनायनि टाइम जानोसैलाय मा जानो मा मानो जादोंसैलाय ओंख्रियाबो एसे दङ दहायनि आङो पनिर आरो काबुलि बुट संनानै माबाखादोंमोन नालाय ओमफ्राय बेबो एसे दङ आरो बिजावजालियाबो आलुजों भिन्दिजों संनानै लाबोदोंमोन बेखौ जायाखै जाहैदों बे दंजोबो आरोखि दा आङो नैबे थालिर मैखुनखौनो सायनानै एवसानोसै दाखालिनो लाबोदोंमोन सायनोनो टाइम गैया आंना थालिर मैखुनानो सब समाय फुराना जागुलायनानैसो मोनजानाय जायो दिनै सायनानै एवजासामसैलै आङो बेखौनो थालिर मैखुन भाजा जासामसै जेबो संला ओंखाम संसै ओमफ्राय दांना नैबे भिडिअ'आ दाखालिनिमोन माने जोङो बिब' बिनानाव फिसाफोरखौ लानानै ज'नो आइमोनाव आलासि जाहैदोंमोन नालाय बेखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामनानै होफानोसै आङो बिदिब्ला नोंथांमोना भिडिअ'खौ जोबोरैनो नायलांदो नै खुनाला दाख्लै हरनि बार'थायाव केक हागाया ना हरनि बार'थायावसो केक हायो जोंना बाबाना लेंहरबाय थानानै हरनि बार'थायावसो फैयो बार्थडेआनो जोंना बाबाना ना बाबा फेमिलि मोननै मा होनदों केकखौ गिदिर नांगौ नोंनि हेपि बार्थडेआव बानायगोन दे माजों हा माजों आखाइजों मा होनदों मा होनगोनथाय मिथियाहाय नुवा मा होननांगौखौ बिदि दा नै गामियाव सफैनानै माखासेफोरखौ थिनहरग्रोनानै जोंहा न'आव एसे हाबलांदोंमोन दायोथ' हाबलांनाय जाला नालाय बेखायनो दसे हाबलांखानोसै होननानै न'आव हाबलांदों दा हाबलांनानै आइमोननिसिम थाबायलांनांगौ जाबाय जोंहा बिमा फिसानि बैलायबो थायो थांदोंमोन ना खाथिखौलाय बेफोर गाखोलांदोंमोन वाक जागोन खोमसि खोमसि थाबायलांगासिनो दङ जेरै जों अखाबो हां हां नालाय खोमसिथार नङाबालाय एसे स्रां जागौमोन एम्बु बोरमासो बुथारनानै लांनांसिगोन एम्बु बोरमा फिसा फिसा एम्बु बंग्ला गोदो बुथारोमोनथ' एम्बु बंग्ला फिसा फिसाखौ खोमसि जालायबाय नै गारि फैनायाबो अन्थर जखाया आलासिफ्रा सफैजोब्बाय नै हनै बेसे बुरजा नुवाखै हर गेजेरनि आलासिफ्रा गोसो बायदि दङ सोरबा बिसिनायाव सोरबा सफायाव सोरबा मायाव सोरबा जादों माबा गोथाव संनायाबो गोदैदां सिख'लायथारदों बिराद हिर'खा बेलाय जोंना बाबायाना फैदो आबा फैदो एमलाय एक्टरसोलै जोंना ना थबसियाव माबा लाजिलायो मालाय ओंखारलायबा थबसियाव होननानैसो ओंखारो जोंना बाबाया नै नायनोसै मा मोनखो नैबे स्टार्ट खालामसै दालि जहल मोनबाय ना फ्राय दङ ओमफ्राय नै नाजों मैथाजों संगोन आरो बिथिं दं दाउजों आलु एवदों नैबेयाव ओंखाम जोसा संदों आलु दाउ ओमफ्राय आंहा दिनै लाल साहाखौनो मोनलोङाखै नै रेडि खालामखाबाय अरदाब ओंखारबानो लाल साहा फुदुंनानै लोंसां